आइजो माहारि हिसाबै जों बि खोथाखौ खोनाबा बिराद लाजिनाय मोनो गावखौनो मोनसे गोथां फोरमान आरो बे फोरमानानो जाहैबाय मा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि माखासे सानैसो गोख्रों दैदेनगिरिफ्रा बिबानगिरिफ्रा गावबा गावनि फारसे आइथिंखौ बै पलिटिकेल प्लेटफर्मनि बिखायाव ओरै गुवार फेंखावनानै दोनहरगासिनो दङ जायनि थाखाय जोंनि बर' हारिनि बिखायाव जाथावथारै माबा मोनसे जाथाया सोमजिलांदोंब्ला बै जाथायनि एगेन्स्टआव गसंथानानै बै दुलाराय बर' फरायसा आफादनि बै बर' थुनलाइ आफादनि माखासे गोख्रों बिबानगिरिफ्रा दैदेनगिरिफ्रा दिनै बाथ्रा बुंनो हाया जेराव दिनै बिसोरो नाव गंनैयाव दिनै फेन्दा फुवारनानै आगान होनानै दङ समा ओरैबायदि मोनसे सम फैगोन जाय समाव बिसोरनि फेन्दाया गावलांनोबो हागौ आं बेखौनो खावलायनो सानो बेफोरबायदि सना माने बेसे तला होनदोंमोन 1 तला सनानि खोथाखौ बाददो जोंनि बिटिआर आव जेसेबां आइजोनि एकाउन्टआव 1001 ताका 500 ताकाखौ हाग्रामा सारा सोना होदो नामा आंनो बेखौल' जोंनो प्रुफखौ लाना फै जों आइजो माहारिखौ बेफोरबायदि सनानि लुप खिन्थिनानै बा हाबा जाबासो हाबा जागोदानाव 1 तला सना मोनो होमबा जों हाबाखौ आइजो माहारिफोरखौ इयो गाज्रि लामाजोंसो लांनानै बेफोरनि खोथाखौ बुंनाय जादों जों लासिं सिं बिनि खोथाखौ जों खोनासंनो हाया आरो जोंहा बिटिआरनि गासैबो जोंहा आइजो माहारिफोरा हाग्रामा सारनि खोथाखौ लानांगौबा जोङो गाज्रि अलखदावसो जों गोलैहैगोन बेखौ आं नुहुरो जोबोद इन्टारेस्टिंनि बाथ्रा गिबियाव बर' बिमा माहारिनि सासे बिमा माहारि महरै मादैनिसिम गंग्लायै खुलुमहरग्रोनाय जाबाय दिनै जाय बाथ्राखौ मादैया मिडियानि सिगाङाव बुंदों जानो हागौ आन्दोआव थानानै मादैखौ बेफोरबायदि सोरबा बाथ्रा बुंहोदोंबो जानो हानाय नाथाय दिनै थलासे सनानि बाथ्राखौ लानानै जाबायदि बाथ्रा बुंदों बे बाथ्राया एक्चुअली आसाम स्टेटनि आसाम सरकारनि सानैसो इन्टेलेक्चुवेल पलिटिकेल लिडारफ्रासो गोदान हाबा जाग्राफोरनो थलासे सना होगोननि बाथ्राखौ बुंदोंमोन आरो बे बाथ्राखौनो रिलेटेड खालामनानै मानगोनां हाग्रामा महिलारि सारा गावनि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेनबाय थानाय समाव जों बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनो माने मोनसे मेसेज होदोंमोन बे मोनसे मेसेज होनाय बाथ्रासोमोन दिनै बेफोरबायदि मिनिंलेस बाथ्राफोरखौ लानानै जों बर' फिसाफोरनि गेजेराव जों रायजो राजाफोरनि गेजेराव माने मिनिंलेस मेसेज होनायासो बयनिख्रुइबो माने देरसिन मोनसे गोरोन्थि जादों होननानै आं सानो दिनै जायखिजाया सुबुङा माबा मोनसे जिरादनि सायाव प्रपारलि नलेज गैयाबा बै जिरादखौ नोङो थांनानै टाचबो खालामहैनाङा हायोबा बेनि सिगां नोङो बै जिरादनि सायाव प्रपारलि माने नलेजखौ माने लानो नाजाग्रो नोंगौना नङा मान गोनां रायजो राजा नोंथांमोन मादैया बिटिसिआव थानानै ना प्रमद बर'नि सुइजारलेण्डआव थानानै बे थलासे सनानि बाथ्राखौ दिनै बुंहरखो लोगोसे मादैया बे प्रमद बर'नि सुइजारलेण्डखौ नुगोना नुवाखै आरो नुदोंबा जोंखौबो लां नायनो थाखाय प्रमद बर'नि बानायनानै दोननाय सुइजारलेण्डखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा दिनै नायनो थाखाय हाबिलास जागासिनो दङ हांखुर जागासिनो दङ बबे खनायाव दिनै प्रमद बर' बिथाङा सुइजारलेण्डखौ बानायखुमानानै दोनखो दिनैसिमबो माने महर मोखां गैला नुदों सोरबा रावबो नुवाखै सुइजारलेण्ड बापरे बाप बिटिआरआ मुङानो बेसेबांबा गिदिरखानो सोर फाग्ला खोथानाय हा बे बिटिआर मुंखौ मोननो थाखाय बुहुमनि बर' फिसाफ्रा दिनै सोमावसारदोंमोन नामा दा समनि जोंनि बर' हारिनि थासारिया नैबे राजा इरागदाव जारिमिन सल' बाथ्राजों गासिबो गोरोबफ्लेयो आरो बे राजा इरागदाव बिजाबखौ सुजुदोंमोन मानगोनां मानाव गेदेर रुंसारि कमल कुमार ब्रह्मआ दिनै जोंनि बर' हारिनि बिखायाव तुलाराम सान्थ्रि गाहायनि रलखौ सोर लादों दिनै मोनसे मोस्ट इम्पर्टेन्ट बाथ्रा बुंगोन आङो दिनै जोंनि काछार हादोरा काछार रायजोआ गुबुन हारि हिन्जाव लानायनि उननिफ्रायनो थेर बेथेर डिस्ट्रय जालांजोबदोंमोन आरो बेवहाय माबोरै डिस्ट्रय जालांदोंमोन राजा इरागदावखौ जायफोर सुबुंफोरा फरायाखै आरो जायफोर सुबुंफोरा माने फरायबोना मोनखानाय बिसोर माने मिथिखागौ दा दिनै गुबुन हारि हिन्जाव लानाय लोगो लोगोनो जोंनि बर' हारिनि मोनसे काछार रायजोआ माबोरै डिस्ट्रय बोरै थेर बेथेर जालांजोबदोंमोन गुबुन हारि हिन्जाव लानाय लोगो लोगोनो थिग बेफोरबायदिनो दिनै बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जा गोथार फिलसफि आइडियलजि ना गोथार सानस्रि सोदोमस्रि दिनै गणतान्त्रिक लामाजों बर' हारिनि थाखाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्ड बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाया थांनाय 2020-27 बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों थेर बेथेर जालांबाय आरो बेखौ सोर थेर बेथेर खालामखो मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि लिडिंआवनो दिनै जाबाय अब्ला दिनै बाथ्राखौ एसे रुजुनानै नायदो आरो मोनसे बाथ्रा बुंगोन आङो दिनै
दुलाराय बर' फरायसा आफादा जाबाय जोंनि बर' हारिनि मोनसे माहारियारि आफाद। फैबाय थानाय समाव जोंनि बे गोथार माहारियारि आफादनि आफादगिरि बिबानखौ गुबुन हारि हिनजाव लाग्रा बर' फिसाफोरनो मालाबाबो बिबान दाहोसै, नङाब्ला थेर बेथेर जालांगोन। गावबा गाव मेगनजों दिनै जों नुखाबायना बोरै थेर बेथेर जादों। दिनै सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार फिल'सफि, गोथार आइडिय'लजिनि बिखायाव गसंनानै राजा जानो हानाय बर' फिसाफोरा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'लजि, गोथार फिल'सफिखौ दिनै मानहानि खालामदों। नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? दानि बिटिसि गभर्नमेन्टनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM मानगोनां रनजित बसुमतारी बिथां, लोगोसे डिपुटि CEM मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथां, दिनै नोंसोरखौ लानानैनो अर्थात मानगोनां NDFB ब्रादार्समोनखौ लानानैनो बे थांनाय 2020-27 जानुवारियाव BTR एग्रिमेन्टखौ खालामनानै लाना फैनाय जादोंमोन। आरो बे एग्रिमेन्टनि गेजेरजों गासैबो NDFB ब्रादार्समोननि नांनानै थानाय केसफोरा, दायफोरा गासैबो माने क्ल'ज जाजोबनांगौमोन, जोबस्रांजोबलांनांगौमोन। नाथाय जेरैबायदि बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा माने सिमां सुजुदोंमोन, हाबिलास खालामदोंमोन, बेफोरबायदि जानायखौ जों दिनैसिमबो नुनो मोनदिया। दिनैयो मानगोनां रनजित बसुमतारी बिथां आरो मानगोनां गबिन्द बसुमतारी नोंथांमोना दि बिटिसिनि दानि गभर्नमेन्टआव, रुलिं गभर्नमेन्टआव EMनि पस्टआव सासे डिपुटि चिफनि चेयाराव जिरायनानै जे खावब्लाब्ला बिटिसि गभर्नमेन्टखौ दैदेनगासिनो दङ, एक्सुवेलि थारैनो नोंसोर दिनैनि समाव लाजिनांगौ। लाजिनांगौनि गुबै जाहोनानो जाहैबाय मा, जाय एग्रिमेन्टनि गेजेरजों नोंसोरो NDFBनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि सारखौनो नोंसोरो उदां फोथाराव लानानै फैनो हादिया, जाय एग्रिमेन्टनि गेजेरजों दिनै नोंसोरनो लाफानानै हारिनि थाखाय आखायाव आइजें लाहोनानै दावहा नांहोनाय बै मानगोनां NDFB केडार्सफोरनि केसफोरखौनो नोंसोरो उइड्रल खालामनानै लाबोनो हादिया। बेराफारसेथिं नोंसोरो बे एकर्डनि एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो फैनानै सिरि सिरि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनानै गावबा गावनि गादिखौ मोनगौखांनायनि उनाव दिनै नोंसोरो गासैखौ माने बावगारजोब्बाय। लाजिनांगौ। दिनैयो बे BTR एग्रिमेन्टआ टटेलि मोनसे मिनिंलेस एग्रिमेन्टसो। बे एग्रिमेन्टआ टटेलि मोनसे पलिटिकेलि प्लेनिं खालामनाय मोनसे एग्रिमेन्टसो, जायनि थाखाय दिनै प्रमद बर' बिथाङाबो हाखु दाखु एखेबारे थाथ'नो हायै बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनानै CMनि पस्टखौ दिनै मोनबाय। दिनै नोंसोरबो बेफोरबायदिनो खायदा बोराय बाहायनानै बेफोरबायदि लामाखौ नोंसोर दिनै लादों। दिनै बेसे दुखुनांथाव बाथ्रा। दिनै मानगोनां NDFB ब्रादार्समोनखौ लानानै जुदि मोनसे एग्रिमेन्ट खालामदोंमोनब्ला बे एग्रिमेन्टनि गेजेरजों दिनै मानगोनां NDFB ब्रादार्समोननि A to Z प्रब्लेम मानो जोबस्रांलांदिया? जाहोना मा? बेनि आन्दोनि गुबै जाहोना मा? बेखौ दिनै जोंनो फोरमाय। दिनै मानो बेफोरबायदि हाखु दाखु गुदि गैयै बिजु गैयै मोनसे एग्रिमेन्टखौ खालामनानै लाना फैखो? बेसे साननो गोनां बाथ्रा। दिनै BTR एग्रिमेन्टनि MOSनि लेखा बिलाइयाव जायफोर बाथ्राफोरखौ लिरनाय जादों, लिरनानै लाना फैनाय जादों, बैफोर बाथ्राफोरखौ एकर्ड खालामनायनि सिगां, एग्रिमेन्ट खालामनायनि सिगां मानगोनां रनजित बसुमतारी नोंथां, मानगोनां गबिन्द बसुमतारी नोंथांमोनाथ' नायबिजिरनो फरायनो मोनदोंमोन। दिनैयो बेवहाय नोंसोरो स्ट्रं जानांगौमोन। दिनै जों NDFBफोरखौ लानानै मोनसे एग्रिमेन्ट जुदि खालामदोंब्ला बे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टआ जोंनि NDFBफोरनि A to Z प्रब्लेमफोरखौ सुस्रांना होयोब्लासो बे एग्रिमेन्टखौ जों साइन खालामगोन। आरो बे एग्रिमेन्टनि गेजेरजों NDFBनि नांनानै थानाय गासैबो केसफोरा दिनै उइड्रल जाजोबनांगोन। लोगोसे NDFBनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि साराबो बे एग्रिमेन्टनि गेजेरजों उदां फोथाराव फैनांगोन। दिनै बेफोरबायदिसो स्ट्रं मोनसे कमिटमेन्ट लानांगौ नोंसोरो। नाथाय नोंसोर मा खालामदों? गावबा गावनिखौ माने मोनग'नायखाय जादो जाथोंसैलै ना होमबा, जोंनिया मोनबाय माने नोंसोरना उदै बुंग'खांनायखाय माने नोंसोर माने गावसोरनो लाफानानै दावहा नांनो सोलोंनाय बै NDFB ब्रादार्समोनखौ नोंसोरो माने सिनायनो रोंला। अर्थात दिनै NDFBनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारिखौनो माबायदि मेगनजों, माबायदि गोसोजों दिनै नोंसोरो बे एग्रिमेन्टखौ साइन खालामना फैखोब्रा? माबायदियै, मबे मोनसे गोसो, माबे मोनसे बिख्लोखौ लानानै दिनै नोंसोरो साइन खालामनानै फैखो? बेसे साननो गोनां बाथ्रा। सोर बमा गावनायलै बे BTR एग्रिमेन्टआव? सोर बमा गावनाय? बे जाम्बा जाम्बिफोरासो बेखौ बमा गावदों। दिनै बुजिबाय। दिनै मिनिंलेस मोनसे एग्रिमेन्टखौ खालामनानै लाना फैनाय जाबाय। बेसे दुखु खस्थ'नि गेजेरजों हारिखौ नोंसोर बासायनो थांदोंमोन। दिनै नोंसोरो हारिनि थाखाय खस्थ' खालामदों। नोंसोरनि थाखायनो जोंनि बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा बे स्टेजाव थानो हादों। जोंबो नोंसोरखौ सिबियो, मान होयो, मिथिबाय। नाथाय नोंसोरनि दुखुखौ नुयोब्ला जोंबो सहायनो हाया। दाखालि क'क्राझाराव मानगोनां एम्बाथा सारमोनखौ लानानै फैदों 35 जन नामा क'क्राझार कर्टआव। बेस्रा न'नि फेमिलिखौ नुनानै गाबबाय बायदों, मोदै गबाय बायदों।
बेफोरबायदि नुथायखौ नुबा निस्सय जोंबो दुखु मोनो। दा दिनै हारिनि थाखाय नांग्रा मोनसे NDFB हानजाखौ लानानै मोनसे एग्रिमेन्टबो खालामबावबाय। दा बे एग्रिमेन्टनि उनावहायबो बेफोरबायदि एसेबां इनाय अनागारि थार्ड क्लास लेभेलनि जुदि साजाखौ गावनि बिखौ रुजुनानै लाबाय थानांगौब्ला अब्ला दिनै बे बिटिआर एग्रिमेन्टनि मिनिंआ बहा थाखो? बयनिख्रुइबो देरसिन गोरोन्थियानो जाहैबाय मा बे एग्रिमेन्टनि गेजेरजों एग्रिमेन्टनि उनावहाय जायफोर साफा साफा पलिटिकेल लिडार जानो हादों बेसोरनो गुबै दायनिगिरि आंनि थाखाय मिथिबाय। आंनि मोनदांथिनायाव आंनि साइक'लजिकेल बायदिब्ला मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों मानो उदां फोथाराव लाबोआखै मिथिगौना? लाबोयैनि गुबै जाहोनानो जाहैबाय मा मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बरननानै लाबोयोब्ला सानै साथाम साब्रैसो लिडारफ्रा माने ओंखाम गोमायो, गादि गोमाजायो। बेफोरबायदिनि थाखायनो बिसोरो दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारखौ दिनै बरनना लाना फैनाय जायाखै। दिनैनि बे स्टेजाव बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि पलिटिकेल लिडारफोरा मा खालामनो नाजाबाय थायो मिथिगौना? जायफोर मानगोनां NDFB ब्रादार्समोना जोबथिसालियाव दङ बैसोरखौ लानानै माने पलिटिकेल इस्यु खालामनानै गावबागाव माने पलिटिकेलि क्रेडिट लानो थाखाय सासे सासेखौ माने क्रेडिटखौ माने सेख'लायबाय थानायखौ जों दिनै नुनो मोन्दों। नाथाय दिनै मानगोनां NDFB ब्रादार्समोननि थाखाय जायफोर सुबुंफोरा दिनै हर सान बिसोरखौ जोबथेसालिनिफ्राय बरननो थाखाय दिनै खामानि मावगासिनो दङ बिसोरो बेसारा सिरि सिरि खामानि मावगासिनो दङ। बिसोरनि खामानिनि सायावनो बिसोर माने मा गावबा गावनि मुंखौ माने क्रेडिट लानो नाजानाय जों दिनै नुगासिनो दङ। बेसे लासिं सिंनि बाथ्रा। दा थाङै थुङै बाथ्राया मोनसे ना होमबा बे राजा इरागदावनि जा सल' बाथ्रा। जोंनि बर' हारिनि गेजेराव जेसेबांखिनि पलिटिकेल लिडारफोर दङ गावबा गावनि बेक्तिगत सार्थबादिखौ लानानै पलिटिक्सनि खामानि मावलांबाय थानोना बे पलिटिक्स प्लेटफर्मनि माखासे पलिटिकेल पावारफोरखौ माहारिनि बिखायाव सुस्रांनो गोनां माखासे खामानिफोरखौ नोजोर होनानै खामानि मावलांनो बेखौल' थाल्ला थुला बुंखा खिन्थु। आरो नोंसोरनि पलिटिकेल बेक्तिगत खामानिनि थाखाय जों बर' फिसाफोरखौ खिन्थु डिभाइड खालामना दै। दिनै मानगोनां NDFB ब्रादार्समोनखौ पलिटिकेलि डिभाइड खालामनानै दोनबाय, पलिटिकेलि गावस्रा होनानै दोनबाय। बेस्रा दिनै मानगोनां NDFB ब्रादार्समोनाबो गावसोरनि नांनानै थानाय केसफोरखौ माने सुस्रांनो हागोन नामाथाय साननानै बिसोरो बैजों नङा बैजों बेस्रा खारफागासिनो दङ। उफायथ' गैया। बे थांनाय 2027 जानुवारिनि जा बिटिआर एग्रिमेन्ट मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि लिडिंआव बे टटेलि नैबे राजा इरागदाव जारिमिनारि सल' बाथ्राजों गोरोबफ्लेजोबदों। आरो गुबुन हारिनि हिनजाव लाग्रा बर' फिसाफोरखौ मालाबाबो बर' हारिनि बे गोथार माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ दा होसै। आं खिन्थु सिदा बुंखाबाय। लोगोसे आंनि बुंलांनाय बाथ्राफोरा गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा खालाम। खुलुमबाय। जै बर' हारिनि जै बर' बिमानि।